गावनो एना एनि जायोब्ला बेफोरबायदि थाबाय थायोब्ला बर' हारि आरो बर' हारिमुआ गाहायाव गोग्लैलाङो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे DNB अफिशियेल चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै मदद खालामगोनखौ। लोगोफोर, बिदिबा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना नैबे फुटेजखौ नायनानै लाग्रो। दा नोंथांमोना बे फुटेजखौ नुखाबाय नङा होमबा लोगोफोर? जुदि नोंथांमोना मोजाङै फरायनो गोसोब्ला बिथां मानगोनां सपनकार ब्रह्म बिथांनि फेसबुक पेजआव थांनानै चेकआउट खालामब्लानो मोजाङै फरायनो हागोन। दा लोगोफोर, आं बे भिडिअखौ लाबोनायनि मेन खारनानो जाहैबाय जोंनि बर'नि जेनाखि फिल्म इन्डास्ट्रि, नंगौना नङा लोगोफोर? बियो दा बावैसो बारा गोबाव जायाखै जौगानाया, नोंथांमोन बयबो मिथिखागौ। दा मेन बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर, जेनाखि दाखाल 6 दा एवार्ड सेरेमनि जेनाखि फांसन जादोंमोन, बेखौ लानानै माखासे गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बिथां मानगोनां रबियाबो गावनि फेसबुक पेजआव होखादों आरो जों बिथां सपनकार ब्रह्म बिथाङाबो फेसबुक पेजआव होदों। दा आं बेखौल' बुंनो हास्थायो जे नोंथांमोना जेनाखि जोंनि बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि मानगोनां आदा बाजै मादैमोन, नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गावजों गावनो एना एनि जायोब्ला अब्ला जेरैबायदि स्टेजाव दा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया दङ, बेबायदि स्टेजाव थानाय नङा आरोना। बियो थाबैनो गाहायथिंजाय फैफिननो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना गावजों गाव गेना गोरोन्थि सानलायालासे माखौ दुखु मोनदों माखौ दुखु मोनाखै बेफोरनि सायाव नायबिजिरनानै नोंथांमोना निमांसा लालायोब्ला जोबोर मोजां जागौ। मानो होनोब्ला सासे मोजां सुबुंखौ खोमानानै लानाया गोरलै बाथ्रा नङा लोगोफोर। दिनै बिथाङाबो गोबां गोसोआव दुखु मोननानै दं जानो हागौ, बिथोरनि खोथाखौ मिन्थिया। अब्लाबो जों बर' फिसाफोर जानाय हिसाबै, नोंथांमोननि मुभिखौ जों अनसायो हिसाबै बिथांमोननिसिम निमांसा जानांगौ। मानि थाखाय दुखु मोनदों बेफोरखौ नोंथांमोना सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोना प्रेस मिट लानांगौ आरो जों पाब्लिकफोरनो थाबैनो नोंथांमोना क्लेरिफिकेसनखौ होनांगौ। जुदि आंनि बुंनाय बाथ्राफ्रा गोरोन्थि जादोंब्ला आङो निमाहा बियो, सरि। नाथाय बेफोरबायदिनो थाबाय थायोब्ला आंनि थौले मेलेमजों साननानै आं नुहुरोदि जेरैबायदि स्टेजाव दा फिल्म इन्डास्ट्रिया दङ, जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया बेबायदि लेभेलनि थाबाय थानाय नङा, गाहायाव गोग्लैलांगोन। बेनिखायनो गले गले खावलायो नोंथांमोना थाबैनो क्लेरिफिकेसनखौ जोंनो पाब्लिकनि गेजेराव होयोब्ला मोजां जागौ। एसेनोसै लोगोफोर, जुदि भिडिअआव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हेफाजाब खालामदो। बर' राव थांनानै थाथों, बर' हारिमु जै जाथों, जै बर' हारिनि जै। गोजोन्थों।